थानसाराजिं युरसि फासिंतै शिलचरनि केसर डिस्ट्रिक्टनि केन्सार हस्पिटालाव थाङै बुहुक बुख्रिति देबरमानो चुबाचु याफारका लुक्रकनि थानि खक्सा खंनै खलायै फुंनि सिमि सारिक जरा जे मानतै थुमलायमानि थानसाराजिं युरसि मेम्बार्स बरकतिनि जे चुबाचु मानफायमानि एबा डोनेशन छानै जे मानमानि रांरकनो याफारका बुख्रिति देबरमानि बिनि नुखुंनि बरकरकनो आरो थाङै मानजागिखा थानसाराजिं युरसि फाउन्डार पहर देबरमा प्रेसिडेन्ट खाकसां देबरमा केशियार बायथां खवाइ डिस्ट्रिक्ट इनचार्ज शिबसागर देबरमा तामहिनि कक्राझारखा खनायनि चिनि मांप्लिनि बिसिंथै हामबाय बेलाय-बेलायखे जों दिनै ताबुक जोंजात थिक शिलचर फाइजाक दिनै मोनाय बोख्रितिनो जे डोनेशन थुमलायै जे लुक्रक जोंनि दिनै फासिंथै चुबावै हरमानि ते जों खक्सा खंनै जे सिनि थानसाराजिं युरसि हयते जों चुबालायै दिनै बनो शिलचरनि कैंसर हस्पिटालाव बनो डोनेशन जिफायका बिनि बाबानि थानियो जों जे मानतै जे चुबामु आबनो जों बिन बाबानि थानि याफारि रिफायका जों तिरपानि हयते 4 एबा 4 तारिखो फायमानि ताकto प्राय 12:30 हरनि तंहा कांके मिया न हिनसिनाय आं मिया फुंनि आंथै 12ता हायो ट्रेन कावै जों 7ता हायरगो सफैगोना त्रिपुरा सरि आसाम हास्तियो आसामनि शिलचर टाउनाव कांके दिनै जोंबाय गोबांमा लुक्रकसिनि भिडिअनि बिसिंथै नायै दं हांका मारनो बेलाय-बेलाय हामबाय मारिवो गोबांमा सिनि थानसाराजिं युरसि स्पेशली आथायबारिनि सिनि थानसाराजिं युरसि मेम्बार्स अफ मनाय बुख्रितिनो चुबाथानि बरंनि बेलायखिनो हार्ड वर्क ते बरंनि टाइम नो बरंनि नांकुकमानि जरानो रिवै बुख्रिति सिनि मनाय बुख्रितिनि बागै बरं नेशन थुमा बागै बरंआ आनि फासिंथै आनि टीमनि फासिंथै बेलाय-बेलाय हामबाय मारिवो आमसु सिमिया सिनि मनाय बुख्रितिनि याखुंनो रासुई ऑपरेशन माखलायगा इनफेक्शन नोंनि थांगा बिनि बोन्स एबा बेकरिं बिशिंगो आबनि बागै बिनि याखुंनो रासनानि नांका एन्ड ऑपरेशन बो सक्सेसफुल अंका ते बिनि कैंसर बेमारक बो हामबाय सिनाय ताबुक बो अजगानि हॉस्पिटल कैंसर हॉस्पिटल नो बनो ताबुक एडमिशन नारिजाल आबनि यागलो ते few days नि एबा ते few months रकम कांके नो बनो डिस्चार्ज रिवै नो किफिलि होनाय आमाय खा वानसुलाय दङ एन्ड प्राय सार्जारि सिमिनो 50,000 is like ono गोबां रां सानजोबो जे ऑपरेशन खायमानि एबा सार्जारि खालायमानि के आबनि यागलबो बिथि तंनानि सानानि शिलचर तो बेलायखिनो हाकसाल आबनि बागै अजगा तंनानि ताइ तंनानि आबरंनि ताबु रांगियाखौ ते ऑपरेशन खायमानि एबा सार्जारि खायमो ताबु रांगियाखौ अमंके कैंसर प्राइवेट हॉस्पिटल पाइथागो जेफ्रो बिनि साखामो आफ्रो बिल दिजागनाय बिल बोसोर फाय आमसु मारनाय फियाबा बुख्रितिनि बिनि पेरेंट्स नि थानियो खक्सा फानो करिखौ ताबु आबनि बागैनो आं आनि फासिंथै नरो जत्तो लुक्रकनो रिक्वेस्ट खालायो जे नरो एटलिस्ट खक्सा खंनि जे मानतै सुबालायदि जों बिनि फैमिली मेंबर्स नि QR कोड दिवैनाय बिनि नरो आजो जे मानतै एटलिस्ट 1 रुपीस 10 रुपीस कुनु 1 टिका नों रहर होनै लासनान करै नों 10 टिका रहर होनै नों लासनान करै नों 100 टिका रहर होनै नों लासना करै जे मानतै नि याकसुक्तै रहलायदि ते आं रिक्वेस्ट खालायनाय जे सिनि मनाय बुख्रितिनि बागै रां थुमै तंनाय रखनबो नरो दाक्ति सिनि मनाय बुख्रितिनि बिनि फैमिली नि यागो orang नरहदि ताबु बरंनि बेलायखिनो रां नाङै दं हामबाय आनि मुं पहर देबरमा आं थानसाराजिं युरसि फाउन्डार ते सिनो जगा फाइसा पैजा थानसाराजिं युरसि प्रेसिडेन्ट खाकसां देबरमा आबनि यागलो थानसाराजिं युरसि केशियार बायथां देबरमा ते थानसाराजिं युरस खवाइ डिस्ट्रिक्ट नि इनचार्ज शिबसागर देबरमा बेलाय-बेलायनो हामबाय खाबाय सयबाय बाबु माबा फकसो बेखौनो हाबाय ओमफ्राय आं नायो बाबु जेन' थ' हाजा हामो माने गथ' बाथ'या फैगा
เราสตาร์ทไปทางเราเราก็เราไปทางเราสตาร์ทไปทางเราไปทางเราที่ไปอยู่ใกล้ถ้าใครจะนอนใครก็ไปกันเอาเงินในอันพออะไรก่อนแล้วเราศึกษาจากการอ่านเสียบเกสออสตาเนี่ยชอบก็เป็นแบบเอาเนาะมอเพียงผมก็ไม่ถูกร้อนก็ทำไปดูดูวันจนเราก็ดูเราเนาะแต่พวกเราไม่เคยมาใกล้ที่สุดคือตอนนี้เอาจากเนี่ยจะเป็นตัวน้องเอาพวกเราถ้าเราอยู่คนละแบบก็ก็บอกตัวเราให้เราทำการมาที่นี่เกี่ยวกับตัวเราเนาะจะผมที่สั่งเราก็ทำสั่งสุดมาใครเดินจากเอาก็ก็สักอย่างที่จะเดี๋ยวเราจะสั่งเป็นในขณะนี้ก็การที่จะพูดแต่ว่าให้พูดว่าตอนนี้เดินจากสถานที่ก็dan ini ke bawah saya ni kan jangan lupa macam mana bah kalau ante mana boleh go nah ani bayi ni tu pun lawan kalau macam ni kalau ke mas kerja dia kita beri tu no jadi bawah nak pas nak bawah tu sebuah nak hono lawan sebuah tu jadi no pun ni semua tu ni semua kalau tu kan tapi ni apa ni kalau tu kerja tu sama juga kerja tu sama kita apa sahaja aja tu kalau tu ada tu nang mana je aku jauh betul no sebab dia suruh makan baru macam apa dia pun ni dia pun hal lain dalam tu semua gua semua tu pada aku habis ibadah tu boleh dia pun nak pressure dia pun nak semua tu ayo bila itu Bukan kenal-kenal nak kata apa. Tahu dulu hamil pulang mana dah. Karena kalau dah aku tak pasal makan ni bila bukan pasal bukan. Orang ada juga nama yang kau baca, ni kerja punya tahu semua.